बे जाहैबाय सनानि दालां बेजोंनो लाबोगोन हौवा गोदान हिनजाव गोदानखौ आइयै दाबो देलायखायाखै बे सेसलै थै माला थांनांगौ जाबाय कारेन्टबो गैया हरनिफ्रायनो सेसखालै नै ओरैबो सासे देलायख'रोङाखै नै आयु नोंनि दाम गोसा आइफन मबाइलखौलाय दाला सोर बुंदोंब्रा लालाबो नोंनि लालाबो नोंनि आइफन दङ जोंहा मेदामनि आइफन दाम गोसानो आइफन प्लास्टिकनिसो आइफनाबो प्लास्टिकनि आइफन बे मेदामा गावनि आइफनखौ बासिनायनि खामहेहे जालायदों नै नोंथांमोनखौ आरोबाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोंनि ब्रेन्डेड ब्लग चेनेलाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर जोङो दायो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों लोगोफोर हाबायावहाय हाबायानो जादों जोंनि आयंनि फिसाजोनि हाबा गिर्जा लाखिदों आरो लोगोफोर हो बिजामादैयानो जाहैबाय एखेबारे आकाश फुटाल बेसेबांबा गोजाननिखा गहपुर आरो गहपुरनिफ्राय बिजामादैखौ गिर्जा लाफैबाय आरो जोंनि चिराङावहाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर गहपुरनि बिजामादै नालाय चिराङाव थाफैनायनि गिर्जा नायलांदो माबायदि नुयो साइसाखौ एसे बोथोराबो मोगदावखिनो नङाबा दाउखा हामफ्लायजोंबो जाहोलांदों नै खोमसि खोमलावनो खामे खुमेनो ओइ मेदाम ओंखारबा ओइ दखाय सेसखालै मांगोना माबा प्रेक्टिकेल बासुमतारिजों बुंजामा नालाय ने प्रेक्टिकेल बासुमतारिजोंहाय बुंजामानो बेनिखायनो हिनजावफ्रा दे आयो नै दाबो सेसलै आंने बिनानाव लयारा नैबो दाबो देलायख'रोङाखै होस एफार देलायो महाय गङै स्करपिअसो फैबायदां नै गङैबो आंलाय अट'सो फैनाय नंदोंमोन ओमफ्राय बे जाहैबाय नै जोंनि सिकिउरिटि बाबुआ नै उन्दुदोंसै खादाबनानै दोनखाबाय बांद्राय देवानिलै इयो साला ओइ सिकिउरिटि ओरैनोसै बा हाबा आउ नोब्रा ओरैनो हब्रा माथो नायखिखो थु जोंना लोगोफोर स्करपिअ बिनो नै आंलाय अट'सो सानदोंमोन स्करपिअसो नै गंनैबो सेसखा जोंनाथ' बिनखासै नै आदैया चाइनानि ड्राइभारा जोंनिया सनिया गान्धीया सोरजोंबा रं नाम्बार रायलायनोहाय मबाइल थुगासिनो दं बे मबाइल नङा जामबुं होनोमोनलाय दे फाइनालि जोङो हाबाव सफैबाय लोगोफोर गोरोन्दा बाखानो महिला गोजाखा हनै जोङो लोगोफ्रानो नै मेदामा जोङो सिगांबाखा नै महिलाफोर गोजागासिनोबो लोगोफ्रानो आयु जोङो नै मानसि गिदिर ना आयु ओमफ्राय दायो हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ गिर्जायाव लांदोंमोन दा गिर्जानिफ्राय फैबाय हनै बे दालांजों लाबोगोन जाहैबाय लोगोफोर नै बे जाहैबाय सनानि दालां बेजोंनो लाबोगोन हौवा गोदान हिनजाव गोदानखौ
ओमफ्राय दायो बाव जाहैबाय नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ वेलकाम खालामनो बाव सिख्लाफोर नेगासिनो दं नै बाव बिसोरनो जाहैबाय लोगोफोर गासै न'नि मानसि गोजायो जोंनि न'नि मानसि गोजा Gardo. जिर' मोनसे होदेरबावला साबसिन जानायमोन हौवा गोदान हिन्जाव गोदान दाबो बिहरनाखौनो मोनाखै मिरामिससो जागासिनो दं नै जागासिनो जाखांबाय ओमफ्राय
आंनि बिब' बेनो जाहैबाय जोंहा गुमै गोदानानो
माबानि थिंदों र'दानि फैसा मोनो Adik. Maday untaiनि बियो बे मोजाङै सिनायजोबा उन्दैनिफ्राय नंगैया बे बिगुमै दा जोङो बे न'खरनि बिगोमा हिनजाव गोदाननि बिमा आरो बिफाखौ गसंनो थाखाय खावलायनाय जाबाय आं सिनाया रावखौबो सिनायदे आङो गासिबो सिखारलाय जोंना दे न'नि मानसिफ्रा बयबो दे बयबो आखाइ खबदे दे जाबाय दे आबै मोनफा जाखाजोबो सिदा मा जाबाय हाथाय गैयि सालाय माथो खालामनो हाथाय